बर'बाजार कलेजनि फरायसा खौसेथि आफादनि बिसायख'थिया दिनै मोजाङैनो मोजां जोबनानै थांबाय। बिजनी मुखमानि सिङाव थानाय बर'बाजार सोलोंसालिमायाव फरायसा खौसेथि आफादनि गासै मोन 17टा मासिखौ लानानै दिनै बिसायख'थि खुंफुंदोंमोन आरो बे बिसायख'थिया मोजाङैनो मोजां जोबनानै थांबाय होनना फोरमायदों बिसायख'थि सामलायगिरि करगेश्वर ब्रह्मआ। बिसायख'थियाव देरहासार जानो हायो लोगो आफादगिरि मासियाव सिबिसार बसुमतारी, गाहाय नेहाथारि कनक बसुमतारी, लोगो गाहाय नेहाथारि असित बसुमतारी, गेलेमु नेहाथारि फोरमान बसुमतारी, हारिमु नेहाथारि जबा ब्रह्म बिथांमोना बिसायख'थियाव देरहानो हायो। आरो गुबुन माखासेया हेंथा बिजाथि गैयालासिनो देरहासार जानो हायो। बिसायख'थियाव देरहासार जानो हानाय बिजाथिफ्रा देरहानानै खुसि जानायजों लोगोसे फरायसाफोरजों थाफाना खौसे खामानि मावलांगोन आरो फरायसाफोरनि जेखि जेंना फैया मानो फोरोंगिरिफोरजों सावरायना सुस्रांगोन होनना फोरमायो। माने जोंना बर'बाजार कलेज हिसाबै जोङो खुंनानै दिनैसिमाव माने बोसोरथामानो जाबाय। दायो जोङो खुंनानै जों फरायसाफोरखौ माने जोंनि खुंनायनि गुबै थांखियानो माने फरायसाफोरनो जे इलेक्शननि सोमोन्दै एसे नलेज होनाय, जाहाथे फिउचाराव बिसोरबो सासे लिडारशिप क्वालिटिनि जानानै गुबुनाव माबा मोनसे एक्टिभ पार्टिसिपेट लानो हायो। बेजों लोगोसे आंनि लुबैनाया बेनो जे फरायसाफ्रा बयबो बिदि एक्टिभिटिसफ्राव बा इलेक्शनानो जा बा बेलेग खामानियानो जा कलेजफ्राव बेफोरखौ सोलोंनानै लानांगौ आरो इयुनावहाय गावखौ सासे मोजां राफोद नोगोरारि जानायाव बेफोरबायदि फिसा फिसौ एक्टिभिटिसफ्राबो इयुनावहाय गावखौ जिउ दानायाव माने हेफाजाब होयो आरो माने आङो इलेक्शन रिटार्निं अफिसार हिसाबै आङो बेयाव खुंनानै जोबोद गोजोननाय मोनदों जे जोङो माबा मोनसे फरायसाफोरनो जे नलेज होनो हादों बा माबा मोनसे बिसोर जेरैहाय दिनैहाय सायख'जानाय जेबायदि स्टुडेन्ट इउनियन जागोन बिसोरो जाहाथे कलेजनि मोजां खामानि डेभेलपमेन्टनि खामानि बा फरायसाफोरखौ लानानै मोजाङै गोबां बाहागो माने खामानिफ्राव बाहागो लानो हायो। नैबेनो आंनि मोनसे मोजां लुबैनाय आरो फरायसाफोर हिसाबै। ओरैनो बर्डआथ' जोंना 75%नि एसे बारा जादों। माखासेया गोबां जाहोननि थाखाय फैनो हायाखै जानो हागौ, खिन्थु नांगौखिनिया जादों आरो बर्डआ बे आरो बर्डनि गेजेराव जोङो मोजाङैनो खुंलांनो हादों, जेबो उसुबिदा जायासै। सिगाङावबो जों बिदिनो मोजाङै मोजां खुंलांदों आरो उनावबो बिदि मोनसे क'अपारेसन होलायनानै फरायसाफ्रा बिदिनो एक्टिभ पार्टिसिपेट लागोन होननानै आं आसा खालामो आरो। खावलायनाया बेनो जे जेनदों होननानै कलेजावदि बाहागो लाना बे नङा, जेननाय देरहानाया थाखायो। जिखिनि खेलायावनो जा बा माबा मोनसे बादायलायनायावनो जा बेफोरखौ जोङो माबा मोनसे गोसोआव दुरबल लानो नाङा आरोना। जों ज' जानानै जिखुनु जाया कलेजनि एक्टिभिटिसआव बाहागो लानांगौ। आं जेनदों, आं दायथ' गैया बेफोरबायदि होननानै रावबो जाहाथे फासयनानै थाया, बयबो खौसे खामानि मावलायो, आं बेखौनो खावलायो आरो। गिबियावनो बर'बाजार सोलोंसालिमानि आंनि साफ्रोम फरायसा लोगोफोर आरो लोगोसे आदा आब' सिनियर लोगोफोर आरो जुनियर फंबाय बिनानावमोन गिबियावनो भट होनानै जोंखौ देरहासार खालामनायनि थाखाय साबायखर बावो। बे सोलोंसालिमायाव आङो भाइस प्रेसिडेन्ट देरहानानै माने बे कलेजनि जौगानायनि माखासे खामानिफोर मावलांगोन बेखौ सानो। फैबाय थानाय समाव जाहाथे फरायसाफोरनि मोजां इयुननि थाखाय हेफाजाब होलांनो हायो, बेखौनो खालामनानै बे फरायसालिमायाव बिसायख'थि गेलेनाय जादोंमोन। बेनिखायनो आं सानो फैबाय थानाय समाव साफ्रोमबो फरायसाफोरनि थाखाय मोजां खामानि मावलांनो हागोन होननानै। आं जोंनि बर'बाजार सोलोंसालिमानि साफ्रोमनिबो आदा आरो फंबाय बिनानाव आब'मोननिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय जे जोंनि बर'बाजार सोलोंसालिमानि आं इलेक्सन दारायनायाव माखासे जोंनि आदा आरो आब' फंबाय बिनानावमोननिफ्राय आं बांसिनानो सापर्ट मोनदोंखौ आं नुहुरदों। गासै 5 सेमनिफ्राय लानानै 1 सेमसिमाव आं 126
भट मोननानै देरहासार जानो हादोंखौ आं नुहुरदों बिनि बेलायाव आं सिगां सारमोनजों रायलायग्रोगोन रायलायनायनि उनाव माबा मोनसे सलुसन जायाबा आं गुबुननि हेफाजाब लागोन आरो लोगोसे बेनि बेलायाव सारमोनाबो आंखौ हेफाजाब होगोनखौ आं आसा खालामो फरायसाफोरजों लोगोसे थांफानानै माबायदि खालामो आं जोंनि सोलोंसालिमानि जेसेबांखि फरायसुला फरायसुलिफोर दङ बिसोरनि गेजेराव थानानै आङो जेसेबां हायो एसेबां खामानिखौ मावनो नाजागोन आरो सोरबाफोर खैफोदाव गोग्लैयोबा आं बिनि बेलायावबो हेफाजाब होनो सिगांगोन आरो जेसेबांखिनि जोंनि दा गोदान फरायसा खौसेथि आफादाव गोदानै सायख'जानाय बिजाथिफोर दङ बिसोरखौ लोगोसे आङो जोंनि बे फरायसाफोरनि खैफोदाव हेफाजाब होनो थाखाय आं बयखौबो खावलायो এটি বিশেষ বিজ্ঞাপন বাজাজ বাইক ক্ৰয় কৰিব বিচৰা ইচ্ছুক গ্ৰাহকসকলৰ বাবে এটা ভাল খবৰ কোকৰাঝাৰ চহৰত থকা দাওহাৰু অটো এজেন্সিয়ে ফেষ্টিভেল লোন এণ্ড এক্সচেঞ্জ অফাৰ দি আছে গ্ৰাহকসকলে আগতীয়াকৈ কম পৰিমাণৰ টকা দি নিজৰ পছন্দৰ দুচকীয়া বাহন ক্ৰয় কৰিব পাৰিব বাজাজ কোম্পানীৰ সকলো ধৰণৰ মডেল পোৱা যাব পালসাৰ সিটি প্লাটিনা এভেঞ্জাৰ ডমিনাৰ আৰু নতুনকৈ লঞ্চ হোৱা বাজাজ মডেলৰ পালসাৰ N150 খনো পোৱা যাব দাওহাৰু অটো এজেন্সিয়ে গ্ৰাহকসকলৰ বাবে RC ইন্স্যুৰেন্স আদিকে সাঙুৰি 9,999 নিম্নতম পৰিমাণৰ টকা দি দুচকীয়া বাহন ল'ব পাৰিব কোকৰাঝাৰ চহৰত থকা দাওহাৰু অটো এজেন্সিৰ লগত শ্বৰুম কাৰিগাঁও ফেষ্টিভ আউটলেট আৰু দতমা ফেষ্টিভ আউটলেট আৰু ভটগাঁও ফেষ্টিভ আউটলেট ব্ৰাঞ্চ শ্বৰুমত আহি আপোনাৰ পছন্দৰ বাজাজ বাইক ল'ব পাৰিব দাওহাৰু অটো এজেন্সি শ্বৰুমে ভাল অফাৰ গ্ৰাহকসকলৰ বাবে আনিছে তাৰে ভিতৰত 5 লিটাৰ পেট্ৰল ফ্ৰী দুটা হেলমেট ফ্ৰী এচিয়ৰ্ড গিফ্ট প্ৰদান কৰা হ'ব আৰু এক্সচেঞ্জ সুবিধাও এভেইলেবল আছে অধিক জানিবৰ বাবে 6000399187 আৰু 8822018193 ত যোগাযোগ কৰক